बाथ्राबार थाइबानि लारु एबार आइनो एन्सारखौ होदो आइनो फिननायखौ होदो नों गुवाहाटीयाव मानो थांदोंमोन आइला गुवाहाटीयाव मानसिया मानो थाङो स्पेशली जोंफोर बायदि मन्थ्रिया अरे आं हेमन्त बरबरुवाजों रायलायनो थांदोंमोनब्रा नङा माथो नै आङो आइनि सिगाङाव बुंनानै होनोसै मानो होनोब्ला नोंनि दुस्थखौ आं नायनो बाबाय आइ बियो ना बिदि नङाब्रा बिदि नङा जाला माला खोन्थालाबायना मानो खोन्थाया नों सोरबा हिनजावखौ लोगो हमहैदोंमोन आरो ना नोंखौ मिथिखायो आं माथो खालामनो होननानै सिरि सिरिसो थायो आं आइ नों आफानि गियानखौ मिथिखानानैबो नों सिरि सिरि थायो माथो खालामनो जों हिनजावफोरालाय सहायनानै थानांसिगोन आरो आइ बिदि नङालै आफाया नोंनि गोसोखौ दुखु होदोंब्ला नोङो आफाखौ साजा होनांगौब्रा खेबसे खेबनै गोरोन्थि मावनाया जेबो नङा बे आफाया बांद्राय दुस्थथार जाबायना बेखौ साजा होनांगौलै आयै बेसेबांथो साजा होबावनांगौ जाखो बुंबाबो लायो मानसिखौलाय माला साजा होलायखो बे आदाखौ गाज्रि खालामनाया नेवलानि थाखायनो आदाया गाज्रि जादों बे नखराव नेवलाया फैयामोनब्ला आदाया जेबो गाज्रिखौनो जानाय नङामोन गासिबो नेवलानि थाखायनो जादों बे नेवलाखौनो होनानै हरनांगौ आं जेबो हना खालामाखै साला गानथुरा नोंबो बेनो आं जेबो खालामाखैलै नोंसोर मानो दावराव दावसि खालामबाय थादोंब्रा हामालै नुबायना लाजिनानै मेगनखौ बहा दोनखुमादों ससमानि आन्दोआव गावखौ दोनखुमालायदों माबा मोनसे बुं नोंसा नोमफाया आं जाम्बिखायनो महर गाज्रिखायनो गुबुन सिख्ला नागिरबाय थायो माथो खालामबावनो हिनजावनि फिसा सासे हौवाजोंनो रायजो जानांगौ गथ' गथाय खांबाय जेब्ला गलाम जानानैबाबो थानांसिगोन आरो बेनिखायनो आं जेबो बुङा दानि 21 सेन्चुरियाव बिदि नङालै गासैहाबो समान समान मोन्थाय दं स्पेशली गोसोनि बेलायाव नों मानो दुखु होजागोन आफाजों नोंथ' आफाखौ दुखु होआखैना आफा नोङो गगल्स गाननानै बेवहाय गावखौनो हिर' खिथिनानै जों न'आवसो दङ आरो दिनैनिफ्राय नोंनि मिटिङा माला जायो माला थायो माला माबायो गासिखौबो डिटेल्सखौ आंनो होजोब आं नोंखौ जेराव मेराव लांगोन जेराव मेराव दोनगोन सब बुब्लियावनो नोंजों थाफागोन नोंहा फरायनाङा नामा नोंहा कलेज गैया नामा गैया आंना नों बिफाखौ सिद्दा खालामनायाव आं गावनि कलेजखौबो दोनथ'गोन नै नुबायना हांगो सना नुबायना हामाबा बेफोरबायदि खालामनो फरायनाय मानसि फराय आंसो मिनिस्टार जानो लुगैबाय एसे बैसोआ जानायमोनब्ला 25 बोसोरालागै मिनिस्टाराव गानो मोनोमोनब्ला आंसो आफानि जायगायाव थागौमोनलै बिराद दुस्थ'नि थाखायनो आं बोरैबा मोनबाय बे आफानि थाखायनो आं बिराद टेनसन जाबाय माबा खर' टिक्लायनो लुगैगारो आं बिफाबाबो हामाबा नोंनि बे हामा होननायावनो आफाया दिनै खर' देरबाय मानो इसिबां दुस्थ' बिफा जाखो बियो मानि थाखाय इसिबां दुस्थ' आंलाय मा दुस्थ' जाखोब्रा जेबो दुस्थ' जायाखैलै नों बुंलाय आफा दिनैनिफ्राय नोङो गुबुन सिख्लाखौ लोगो हमैला गुबुन सिख्लाजों रायलायला होननानै समायखिरा लालाय आं समायखिरा लाबाय दिनैनिफ्राय आं हिनजाव मानसि नुबानो नायख्लेंनानै थागोन आङो हिनजाव मानसिफोरजों रायलायला फुलावबो सिख्ला मानसिफोरा आंनाव माबा माबि बिफैबाबो होला बास खुस ना खुससो आङो बै बाथौ गुदियाव थांनानै आर'ज गाब मा गसंनानै थाबाय थाखो बाथौआव आर'ज गाब फै समायखिरा लाफै बाथौ गुदियाव नों दिनैनिफ्राय हिनजाव गोसोथोला गुबुन सिख्लाफोरजों लाइन मारिला होननानै मानो बेफोरबायदि बुङोब्रा आं समायखिरा गासिबो खोथायाव लायाना समायखिराखौ ओरैबायदि समावसो लानांगौ जेराव आं रायजोफोरनो मोजां खामानि मावनानै होनो हायो आं न'खरनि थाखाय मानो समायखिरा लानांगौब्रा लायालै आफानि गियानखौ नुबाय माथो बुंबावनो आरो आंनि जिउआनो हौवा अनजानाय गैया खोमा हांग्रि सना मानो गाबलायखोब्रा आंनि जिउ औ सना आफानि खुदुमनायाव गोजावथारनाङा बिनि खुदुमनायावबो बिससो दङ एबा सोरखौ खुदुमनानै फैखो गावनि बिफाखौनो बिदि बुङो नामा नेवला बुलदान साला नोंखौबो फोथायजाया मिथिबाय आफा बाथौ गुदियाव फैनानै समायखिरा लाफै हान्थु खेरायनानै खर' गंबायना होमबासो फोथायगोन जों मानसिया सोलायबाय होननानै बेफोरबायदि फिसा फिसा खोथायाव समायखिरा लाबाय थाबा ओरैनो लाबाय थाबा जाफ्लाङो बेनिखायनो गोनांथियावल' लानांगौ गोनांथियाव दिनैनो गोनांथिब्रा आफा दिनैनो बाथौखौ खुलुम आरो आंना जेबो बुङालाय आंलाय माथो बुंबावनो आरो बुंबा मालाय आंनि खोथाया कि रज'गोन मालाय मबाइलावनो दिनै हिनजाव खारनाय गाबोन हौवा लाखारनाय गाबोन हिनजाव दोनखारहैनाय नुबाय थायो आंनि बेलायावबो बिदिनो जानानै दङ आरो नोंखौ गारनानै आङो गुबुनखौ मालाबाबो लानो हाया ओरैनोथ' आङो एसे एनैखौ रायलायोब्रा थेवबो नोंनि जायगाखौ रावबो लानो हायाब्रा आं मानो आंनि जायगायाव गुबुनखौ फज'नो देलाय बुंलाय माथो नों बायदि मानसिखौ नों मा जायगाबाय न' थांलाय आंनो आइफन नांगौ आफा आइया जोबोद मोजां मानसिलै आंगि मांगिनो नों आइखौ बेफोरबायदि खालामबाय थानांला आफा बिराद गाज्रि खामानि मावबाय नों मिथिबायना बेनिखायनो नोङो बेफोरबायदि खामानि मावबाय थानांला आरो दिनै आं आइनि सिगाङाव मोजाङै बुंफुङाखै होमबाबो एबारनिफ्राय नोंनि टाइम टेबोलखौ गासिखौबो आं नायबाय थागोन नों बेसेबां हाजोबाय था जेब्लासिम बाथौ गुदियाव नोङो हान्थु खरायनानै नोङो खर' गंलायनानै नोङो गावनि दायखौ सिमान जाया आइखेरजों नोङो थुलुंसिनि दैजों दुगैया अब्लासिम नोंखौ आं फोथायालै आरो नों बांद्राय दुस्थ'ना नोंखौ फोरासिबो खाथिनांगौ फोरासि आइला जामाइला माबा फोरासिसो खाथिनो ओंखारबाय मावला जाया माथो नोंनि खामानिखौसो मावफानो ओंखारबाय बस मा खालामनांगौ जाखो दालाय माबा मोनसे खायदा खालामनांगौ साननैसो सिरि थाथ'नि जेबो बुंनाङा होमबानो आंनि आफाया मोजां जाबाय होननानै गावहानो एरायगोन अके बस दा रुमबां एक्ट्रेसा नोंनो फन हरदों हराखै हरबाय बस आं गासिबो खोथाखौ खोन्थाहरजोब्बाय अच्छा बारु थाइबानि लारु आं दसे उन्दुहैनि मा रायलायनो नों आफाजों मा रायलायनांगौब्रा नोङो बिराद बारा जाबाय नों
आं सैथो खोथाखौ खोन्थायाना लाखमा दोनो आंखौबो साजा होगोन र' साजा नों आफाखौल'सो गियो जोंखौ गियाना नोंखौबो साजा होगोन नायबाय था मा साजा होलाबायनोलाय साजा होमारगोन नामाब्रा आं अमा बसनि मानसि आंखौ रावबो साजा होनो हाखाया आरो आंखौ कमेन्ट सेक्सनाव जाय सिख्लाया आंखौ आइ लाभ इउ आरो आंखौ मोजां मोनो होननानै बुङो बिसोरखौ आंनि गोर्बो बिखायाव उदै सायाव बोजबनाय जाबाय सेनपाइ नोंनि थाखाय आङो ब्रेकफास्टखौ लानानै फैबाय आरो मुलिखौबो जाखादो सेनपाइ नों मैया हरावबो मेडिसिनखौ लायाखै जागोन दे मिनाथ' आरो आं दिनै हारसिंनो बाहेरायाव थांगोन मिनाथ' नों आंजों फैयाबाबो जागोन मानो सेनपाइ आं दिनै जोंलारिखौ लोगो हमैनि जागोन दे सेनपाइ बिनि सिगां नोङो ब्रेकफास्टखौ खालामदो दे नों बेवहाय दोननानै थांबानो जाबाय हाय आरिगाता जोंलारि जेब्लानो नोंनि खाथियाव थांनो नागिरो अब्लानो जोंनि न'खरा मानो इसिबां हेंथा होबाय थायो बे बारावबो नोंनि न'खरखौ दुखु होलायबाय जोंहानि आइया अब्ला नोंखि आंखौ मुगैयालासिनो थानो हागोन ना जेसेबांनो नोंनिफ्राय गोजानाव थांनो नागिरो एसेबांनो बांसिनसो दुखु जासिनो नोंनिफ्राय गोजानाव थानानै आङो हरसेबो उन्दुनो हायाखै जोंलारि बेनिखायनो आं नोंखौ गावनि साखाथियावनो दोनबाय थानो गोसो जायो बुहुमनि गासैबो खुसिखौ नोंनो होनो गोसो जायो नाथाय जेबो नाथाय गैया दिनै लोगो हमहैगोन आं जोंलारिखौ जाबायदि आं जोंलारिखौ इगनर खालामदोंमोन बेखौ आं निमाहा बिहैगोन आयै बानलु माब्रै मोजां ना जापान हादोरा ओजोंलाय गुसुना गुदुं आयै आं न'आव फैगासिनो आयौ दिनैनो फैनो नागिरखो ना माखो औ नोंलाय माथो साननैसो थाबावनो गोनांमोन हरखाबनो माब्रै फैनो ओंखारलायखो नोंलाय मा होमबा नों आंखौ थांजानो बाबाय आयै नोंखौलाय मानो फैजानो बानांगौ जाखो आंनि सासेल' फिसा हौवा नोंथ' जापानाव जि मोजां बेरायनो होननानैसो थांदोंमोन हरखाबनो फैनो नागिरनायखायसो सोंदों आं माबाफोर जायाखैथ' लोमजाबायाखैथ' आं जेबो जायाखै आयै मोजाङैनो दं दालाय नोंलाय हटेलाव दङ ना बाहेरायाव दं आं हटेल सिङावनो दं ओमफ्राय जोंलारिखौ लोगो मोनबाय औ आं दाहाय फन हरगासिनो बाय हेलौ नै मानसियालाय लोमजादोंना माबा मोनसे जादोंहाय माथो माथोखौलाय बोरैबा खोनाथारदों आसलथे मानसियानो जोंलारिखौसो लोगो हमनो थांमारदों ना मादोंमोन ना जोंलारियासो माबा मोनसे होनबाय सेंग्राफोरनि गोसो हमनानै मोनलायलाङाना मा जादों मा थाखुमादों बे बैसोआनो बिदिनो गुलाय गुजाय र मोजां मेसेज लिरना हरनानै बुंहरनो आं जा जादों जानो हो जेबो साननाङा होननानै जोंलारि तुम कितने खुशनसीब हो यार इतनी महंगी महंगी गिफ्ट इसमें तुम्हारा बॉयफ्रेंड बहुत अमीर है क्या ऐसा कुछ नहीं है तो फिर इतने सारे गिफ्ट क्या मैं रख लूं नहीं क्यों नहीं किसी ने मुझे प्यार से दिया है तो मैं ये गिफ्ट तुमको नहीं दे सकती ठीक है बाद में बात करती हूँ बाय क्या यार इतने अच्छे बॉयफ्रेंड मिला है उसको इतने सारे गिफ्ट दिया है हमारा तो नसीब ही फुटा है ना गिफ्ट ना बॉयफ्रेंड बस पढ़ाई करते रहो रील्स देखते रहो बस यही मेरा काम स्वाति मेरा नाम आयो बाला बेसरा सन्थला मानिफ्राय मा जालांखो एसे खस्थ'यै गायनाय माइखौ बिदि सावनानै होथारबाय आरो जानोथ'लै आंबो बारा मोजाङै मिथिया माथो माबा माबि जाखुमानानै दङनो आं तालानो गैया खोथाखौ एसे मिथियो आङो बे एन्टनिय'आ जोंलारिखौ गोसो थोयोदां बे जोंलारिखौ फसाया खोमा बिहामजो बेनिखायनो सन्थलामोनखौसो खस्थ' होबाय थायो आरो बाला बे बारावबा हले निउसाव होथारगोन आं ओइ सन्थला माइ खामनायखौ जेसेबांनो नुनानै गाबगोन एसेबांनो नोरजिया जागोन सुथुरा नोंखौ मिनिगोन मिथिबाय दा बे समा गाबनायनि सम नङा बाला माइ सावनानै होदोंना एन्टनिय' मोना बेखौ माब्रै खिथेर लानांगौ बेखौसो नोङो साननांसिगौ हे गसाइ आंलाय सोरनि मा खालामदोंमोन आंथ' जेब्लाबो बयनिबो मोजांखौनो हास्थायो होमबालाय आंलाय बोरै बिदि साजा मोनबाय थानांगौ जाखो दावसो देलाय आंनि मोजांखौ रावबो नुवा नामाब्रा नुवाबाबो जेबो नङाना खमसे खम आंनि गाज्रिखौबो खालामनाङाब्रा ओइ सन्थला सुबुं माहारिया नों मोजां गाज्रि बेखौ जेबो खेराया मिथिबाय मानसिनि नियतियानो बेनो नों सोरनिबा थाखाय मोजां खामानि मावनानै होबाय थायोब्ला सोरनिबा औआव औ होनफायोबा नों मोजां जेब्ला बै मानसिनि नोजोराव नोंनि खामानिया जोब्बाय अब्ला बे मानसिनो नोंखौ नांलाबो आरो बै मानसिनि सिगाङाव जेब्ला नोंनि खोथाखौ सोंगोन सन्थलाया मा खबर होननानै बुङोब्ला बे मानसिनि थाखाय नों गैयासो जानो हागौ बे बुहुमाव जे नों गैयानो आरो
बेनिखायनो गावनि मोजांखौ साननानै गुबुनखौबो मोजां जागोन होननानै दासान। बे मुलुगानो बिदिनोखा। नों जेसेबांनो सुबुंनि मोजां साननानै नों गावखौनो हेगारनानै होगोन मोजां मोजां होनना, एसेबांनो बांसिनसो नोंखौ गादबगोन। आरो बेनिफ्रायनो मिथिनानै मोनो सन्थला, जेब्ला सोरनिबा थाखाय जोंनि गोनांथिया जोबनानै होबाय, अब्ला बे मानसिया नोंखौ नांलाबो, नोंखौ खिफिलाबो गुजिलाबो। जेराव माबा मोनसे मुलाम्फा थायो बेवहायसो मानसिखौ होसोयो दाना मिथिबाय। जेराव मुलाम्फाया जोब्बाय बेवहाय नोंनि सोमोन्दोआबो बायबाय। बेनिखायनो नोङो नोंनि मोजांखौ लानानै सुबुंखौ नों बिदि नायबाय थानांला मिथिबायना सन्थ? नोङो सिखारनानै बे क्लिअपेट्रा मोना जुदि नोंनि माइखौ सावमारदोंबा बेनि एगेन्स्टआव प्रुफ नागिर, आंनो हो, आंबो हेफाजाब होगोन नोंखौ। आंलाय माथो खालामनो हाबावनो? हायो, गासैखौबो हायो। आरो बमब्रा फट'खौ साफायदो बाल। आं दहायनो भिडिअखौ लाबावबाय, अब्लाबो खेबसे लाबावनि र'। सन्थलाखौ उननिफ्राय लानानै हो, मिथिबायना? दा निउसाव होनांगौ जोंहा। आच्छा दे। बेसेरा सन्थला, आंहाबो स्टुडिअ गोदान खुलिनायावनो क्लिअपेट्राखौ गाख्लायनो बावनानै थादों। एसेबां माहाजोन मानसि बेखौ गाख्लायनो हानांगौआ एसेबां गोरलै नङा। बोहैबाय थानाय धाराव फाखनाव आइथिं होनानै लायोबा आंहासो लुकसान जागोन। बेनिखायनो सानै हयै स्टेपखौ आग बारायगोन आं। मराजा इसेबां फुङाव? नोंलाय बहाथो थांनो नागिरदों देलाय मालाय? आंलाय बहा थांनो, डिउटियाव थांनो नागिरदों, दिनै क्लास गैया। आच्छा। जोंलारि, आं दा मोनानि फ्लाइटआवनो थांनोसै। मा? नों थांनोसै? औ, बेनिखायनो नोंखौ लोगो हमनो फैबाय आं। नाथाय नोंथ' सप्तासे होननानै बुंदोंमोन ना? नोङो आरो सानथामसो गैबावामोन आरो? माथो खालामबाय थानो, बरिं मोनबाय आं, बेनिखायनो थांनोसै। बानलु बायदां, दा सानजौफुआव आंजों ओंखाम जाफादो। नों जुदि दा मोनायाव थाङोब्ला नोंजों मोजाङै ओंखाम जानायानो जायाखै। अके, आं आंनि हटेलाव नोंखौ नेबाय थागोन। हटेलनि रेस्टुरेन्टावनो ओंखामखौ जागोन दिनै। जागोन दे। थौ, आं नोंखौ केफेसिम दोनैनि। थौ, होमबालाय कफि लोंनानै फैनो हागोन जोंनि केफेयाव। उन्दुफ्लाबायसो थादोंना नों? नोंनि टाइम टेबल रुटिना आंनो हरदो। माला मिटिं दं, बहा थांनांगौ, आंनो गासैखौबो हरजोबदों नों आफा। बसआ उन्दुदों। नों सिरिथा। आफा, नोंनि टाइम टेबलखौ खोन्था होनदों आंनो। नों खोन्थामाराना? दे जागोन। आंबो नोंजोंनो नेफाबाय थागोन। नांगौबा नोंनि थाखाय आं सेंग्रा बैसोनि गांनाय उखैनायखौ ज्राब दोनगोन। नांगौबा आंनि लाइमोन बैसोखौनो बावगोन आं। होमबाबो आं नोंजों थाफाबाय थागोन। मिथिबायना आफा? आच्छा दे। आंबो बिदिनो नोंखौ नेबाय थागोन। मावराजा, अमा बसआ मेंनानै फैदों, नों मानो बुजिया? थेंक इउ दे, आंनिखौ फोथायदोंना? आं एसे हौवाखौ गोसो थोनो नागिरदोंनो। नंगौ नामा? रामबां खबर लायनि। दे उन्दु बिफा, दे उन्दु। नों जेसेबां स्टुडिअ हां लानानै उन्दुआ मानो, आंबो जेननायाव गैया। नोंखौनो होसोफाबाय थागोन जेब्लासिम नोंनि टाइम टेबलखौ मोना। लोगोफोर, नोंथांमोना दासान्दि भिडिअखौ नायगासिनो दङ नङा होमबा? गोदान लाइक, गोजाम लाइक, गेजेर गेजेर सोरबा बोरा हरोबो, रागाबो जोङो। लोगोफोर, बे काहानिया जों थांनानै थासान्दे, नोंथांमोना थांनानै थासान्दे नुबाय थागोन। नोंथांमोना हाखु दाखु जानाङा। दानो काहानिखौ गाबोननो जोबसिगोन बायदि मानो हाखा दावरा जाबाय थायो? मालाबा थिगसे गाबगोन, मालाबा थिगसे रंजागोन, मालाबा थिगसे रागा जोंलायगोन, मालाबा थिगसे बोरायलायगोन। बेनो जाहैबाय लाब्रा भाजि नङा होमबा? बेवहाय सिनिबो थानो हागौ, बेवहाय फान्थाव केरेलाबो थानो हागौ, बेवहाय बिलाथिबो थानो हागौ, बेवहाय बायदिसिना रोखोमनि आलु बेफोरबायदि थानो हागौ आरोना। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था। मालाबा समाव नोंथांमोना आंखौ अमा राजाखौ नुवाबो जानो हागौ, गुबुन केरेक्टारखौ नुबाय थाबो जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना जाय केरेक्टारखौ माबा मोनसे नङा माबा मोनसे बै केरेक्टारखौसो जों लानानै फैयो। आरो सोदोबफोरखौ बाख्ल' बाख्ला खालामनानै खोनासंनाङा, नायलांजोब। उनावहाय नोंथांमोनानो बियो मामोन, बियो ओरैमोन होननानै बुंबाय थायो। जोंहा माबा मोनसे सोलाय सोल' जाफ्लांबाबो जों गेजेराव जों खोथाफोरखौ बुंबायानो थाखायो। लोगोफोर, नायलायदो भिडिअखौ आरो नोंथांमोना आंनि आयदाखौ लानो हागोन। फोरोंखुमाबाय थागोन। अब्लासिम आं उन्दुबाय थाथों। एमाव बेथे आंखौ दा रागा जोंलायगोन। गोसो हो बिफा, गोसो हो उन्दुनाया, गोसो हो। हेलौ, हेलौ जोंलारि, मादै दावसो देलाय? आं नोंनि नाम्बारखौ नोंसा बिमानिफ्राय बिनानै लादों आरो। माब्रै दङ नोङो? मा खालामदों? आङो ओरैनो दं। मामोन? आयौ आला, मामोन होनखायो? आं नोंनि लोगो नङा आरो। दे बुं। मोनसे गाज्रि खबरसो हरनो नागिरदों आं। गाज्रि खबर? नोंसानि न'नि माइखौ सोरबा सावबाय। मा? बेनिनो इनभेस्टिगेसन खालामनो नागिरदों आं। मा? बिदिसो जानानै दङ होमबा? आफाया माबोरै दं? नोंसा आफाया गाबबाय दङमोन दानि माइ बारियाव। मा? नंगौ? नोंनो दुखु मोनजानो गिनानै खोन्थाहराखै मिथिबाय? नोंखौ मिथिबा बिसोर गावसोरबो थानो हानाय नङाना। अब्लाबो आं नोंनो खोन्थाहरखुमाबाय आरो। दा नों मिथिनानै
मिथिदों होननानै सानलायबा नोंसानि बिफाया गाबगोन आं हले क्लिअपेट्राखौ जुजिनो थाखायसो नोंनो फन हरदों थ' बि स्ट्रं मिथिबाय गाब्लु गाब्ला गैथारा बाला बेयाव दै मादै आं उनाव फन हरगासिनो नोंखौ ए बाला खोन्थाहरनाया गाज्रिसो जाखोना मोजांसो जाखोसै मिथिनांगौसो अब्लासो जोंलाय स्ट्रं जागोन दा ओमफ्राय क्लिअपेट्रानि खुगायाव खिफिनो हागोन बेसेबां दुखु लाबावनांगौ जाखो बे क्लिअपेट्रानि थाखाय बेसेबां गाबबावनांगौ जाखो आं आरो आंनि न'खरा मानसिसो आंबो बेनिखायनो दुखु दाहाया फैयो मा खालामनो आं मा खालामगोन आं एसेबां गोजानाव दं आं माब्रै आइ आफाखौ दायो हेफाजाब होगोन आं माब्रै बिसोरनि गोसोखौ आङो स्ट्रं खालामनानै होनो हागोन आं जोंलारि नोंजों दसे समनि थाखाय रायलायनो हागोन ना मा रायलायनो अन्नानै आंखौ निमाहा होदो प्लिज आंजों खेबसे मोजाङै रायलायफिन बाहेराव थौलाय नोंजों आंहा खोथा दंखायो अके एन्टनिखौ नुबानो गोसोआ बोरैबा जाफिनो गोबां बार बुजायबाबो माने आं बेखौ नुबानो आंनि गोसोआ बोरैबा जाफिनो बेनि थाखायनो आंनि न'खरा एसेबां खस्थ' मोनदों बेखौ बुजिसेयावबो मानो बुजिबायदि जानानै दं माने एसेबां मोजां मोनो आं बेखौ जायनि थाखाय आं दिनै बेनिफ्राय गोजान जानो हाया गोजान जानो नाजाबाबो बेनि गोसोखांथियानो आंखौ खस्थ' होफैबाय थायो अब्लाबो दिनै आं एन्टनिखौ बुंगोन बिखायाव अन्थाइ दोननानैबाबो गोसोखौ आङो रुद खालामनानैबाबो दिनै एन्टनिखौ बुंगोन आं एन्टनिया जोंलारि मा रावै बुंगोन आं बुजिनानै मोनला नाथाय आं नोंनिफ्राय गोजानावबो थानो हाया नोंनिफ्राय जेसेबां गोजानाव थांनो सानो एसेबांनो गोसोआ बांसिनसो गिलिर जायो जाखांनाय जाथायफोरखौ बावगारजोबनानै दानसिरियै जोङो आगान होनो हागोन ना जोंलारि माब्रै जेराव नों आरो आं आरो मोनसे गोजोन संसार हागोन ना जोंलारि बे दावबायनायाव आंजों थाबायफानो मानि थाखाय गिलुं गिलुं थानांगौ आंहा न'खर दं गामि दं रायजो राजा दङ आं मानो गोजानाव थानो आं मा गोरोन्थि मावनो आं मिथिनायावथ' आंथ' जेबो गोरोन्थि मावाखै नोंखौल'सो मोजां मोनदों नंगौ नोंखौ गोसो थोनायानो आंनि बेसेबांबा गिदिर गोरोन्थि नाथाय बे गोरोन्थिनि थाखाय आं मानो थाखुमानो आरो मैयासो नों आंनिफ्राय गोजानाव थांदोंमोन दिनै आंनि साखाथियाव फैलायबाय गोसो जाबानो आंनि खाथियाव गोसो जाबानो आंनिफ्राय गोजानाव मा साननानै लादों नों नंगौ आं गिख' बायदि बिहेभ खालामदोंमोन बे बारनिफ्राय आङो जेखौबो गिया नोंनि थाखाय आं गासैजोंबो जुजिगोन आच्छा नोंनि बिमाजोंबो सिगांग्रो बिमानि सिगाङाव बेफोर खोथाखौ बुंबाय थां हायोब्ला आंनि बिमानि सिगाङाव आंनि बिफानि खाथियाव नोंनि बिमाखौ निमाहा बिहो अब्लासो नों आंजों रायलायफै नुबायना माबायदि नोंसोरनि न'खरनि मानसिफ्रा जोंहानि माइखौ सावनानै हैदों दा माबायदि अबस्थायाव दं आंनि आफाया बेखौ आंसो मिथिगौ गोसो जाबानो आंनिफ्राय गोजानाव गोसो जाबानो आंनि साखाथियाव बेफोरबायदि जाया एन्टनिय सिगां नों न'आव थांनानै जुजिहैथां न'आव थांनानै बुंहैथां हायोब्ला आंनि बिमा बिफानि खाथियाव आथिं हमनानै निमाहा बिहो अब्लासो गनायगोन आं जागोन बे खामानिखौबो आं मावगोन नाथाय आं नोंखौ जोबोद गोसो थोयो जोंलारि बे बाराव आं नोंखौ गारनानै जेरावबो थाङा एसेबांनो नोंनिफ्राय गोजानाव थादों एसेबांनो आं बांसिनसो खस्थ' मोनदों आं नोंखौ गोबां खस्थ' होबाय जोंलारि बे बारनिफ्राय आं नोंखौ मालाबाबो खस्थ' होआ नोंनि दुखु सुखुआव जेरावबो थाफागोन आं नों जेसेबां जि बुङा मानो एन्टनिय आंनि बिमा बिफानि सेराव नोंनि बिमा बिफाया थांनानै निमाहा बियागौ मानि आं नोंनि मोजां मोननायखौ आं मारै गनायनो नंगौ आं नोंखौ गोसो थोयो नाथाय गोसो थोनायजों लोगोसे आं आंनि बिमा बिफाखौबो अनो बेनिखायनो आं नोंसोर सानैनि गेजेराव रावखौबो सायख'आ अब्लाबो आं आंनि बिमा बिफानि मान सनमानखौ आं गादबनानैबो दोननो हाया अन्नानै आंनि बिमा बिफानि सेराव थांनानै निमाहा बिहैथां लोगोसे नोंनि बिमा बिफाखौ लां अब्लासो गनायगोन आं आरो माया मा दायमोन आंनि आबादा आं गायनानै फैनाय बे माइखौ आरो आंनि आफाया इसेबां खस्थ' मावदों जागोन जोंलारि आं न'आव थांगोन थाबैनो हायोबा नोंबो थांफागोन ना आं नोंनि सेरावनो निमाहा बिहैगोन बे बाराव आङो आइ आफानि एगेन्स्टैबो गसंथेगोन आंनि आथिंनि मोजां जानायखौसो नेबाय थाखादोंमोन आरो आंनि आथिंनि थाखायबो नोंनि खाथियाव नुजाफैयाखैमोन आं नोंबा मा सानगोन होननानै आंनि आथिंखौ नुबा मानो होनोब्ला नोङो आंनि आथिंखौ नुयोब्ला नों गावखौसो दुसिनानै लाखागौमोन बेनिखायनो आं नोंनि सेराव गोसो जाबाबो फैनो हायाखै जोंलारि आं नोंखौ जोबोद मोजां मोनो जोंलारि बे खोथाखौ फोरमान होनो हानाय आंनाव गोहो गैया अब्लाबो बुंगोन आं नोंखौ जोबोद गोसो थोयो जोंलारि आं आइ आफाजों जुजिनो थाखाय रेडि नों गोबां बार बुंबाय एन्टनिय खेबबेसे खोनासंबावनो आं नोंनि बे रावफोरखौ आं खेबसे नङा खेबनै नङा नोंनि गासैबो खोथाखौ मानिबोजोब्बायना एन्टनिय अब्ला आं माब्रै आं आइ आफानिखौ दुखु होबाय थानो आंनिल' खोथा साननानै आं एसेबांबो सेल्फिश नङा एन्टनिय आं मिथिगौ बे बाराव आं गोबां गोरोन्थि मावबाय प्लिज आंखौ जोबथा खेबसेनि थाखाय खेबसे चान्स हो आं गासैखौबो थिक खालामजोबगोन
बानलु बायदां दे नोंसोर सानैया रायलायग्रो। बानलु बायदां नोङो थांनोसै? औ मानो एसेबां थाब थांनो नागिरखो बानलु बायदां? ओरैनो गोसो जाबाय नालाय थांनोसै। जा बानलु बायदां साहा लोंनानै थां। एन्टनिय नोंजों आं उनाव रायलायगोन। बानलु बायदाङा दिनै न'आव थांनो नागिरदों बेखौ बिदाय होनि आं। जागोन दे बानलु बायदां सेफ जार्नि। आंबो थाबैनो थांगासिनो। अके बानलु बायदां आं नोंजों सानजौफुनि ओंखाम जानो होननायखौबो मोनासै। दखानाव कास्टमार बुरजाखायनो आं थांनोनो हायासै। आंहा जेबो जानो गोसो गैया। जेबो जायालासिनो न'आव थांनोसै नों? माथो जाबावनो जानो गोसो गैया। आच्छा जोंलारि नों गाबदोंमोन नामा? माथो बुंबावनो आरो गाबनोलाय सोर गोसो जानो। गोसो गैयाबाबो गाबनांगौ जायो। फै जोंनि केफे सिङावनो कफि लोंनो हागोन। जोंलारि औ बुं बानलु बायदां। जोंलारि नों बायदि स्ट्रं गोहो गोरा सिख्ला आं जेरावबो नुवाखै। नों जोबोद स्ट्रं आरो नोंनि मिनिनायनि आन्दोआव गोबां जाहोन दं। आं बेखौबो मिथिगौ नों जेसेबां गोसो होनानै मिनिया मानो नोंनि मिनिनायनि आन्दोआव गोबां दुखु दं जायनि थाखाय नोङो बिराद खस्थ' मोनगासिनो। नों गावखौनो स्ट्रं देखायनानैनो नों रंजानोनो बावनानै थाबाय। गुबुना जेसेबांनो गोरा गोरा बुङा मानो नों बेखौ मिनिनानैनो गंग्लायनानै थायो। नों बयखौबो हेफाजाब होयो। नों बयखौबो निमाहा होयो। बैसोनिख्रुइ बांसिन नोङो मेच्युर। बेनिखायनो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। बेफोर गासैबो आखुनि थाखायनो आं नोंखौ रेसपेक्ट खालामो जोंलारि। आरो नोंनि बेफोरबायदि स्ट्रागोलखौ नुनानै आं नोंनि दुखुखौ खावसे बाहागो लानो गोसो जाफायो। आं मिथिया आं मोजांसो मावदों ना गाज्रिसो मावदों। आं नोंखौ लानानै मोनसेबो मिस्टेक खालामनो गोसो जाया। आंनि थाखाय नोंनि मेगनाव मोदै गनायखौ आं एसेबो लुबैया। अब्लाबो नोंनि दुखुआव बाहागो लाफानो जोबोद गोसो। नोंनि जायगायाव थानानै नायनो गोसो। आं बेखौ बुङा जे आंनि थाखाय नोंहा जोबोद मोजां जागोन बा माबा मोनसे मुलाम्फा जागोन। नाथाय आं बेखौ गेरेन्टि होनानै बुंनो हायो आंनि थाखाय नों मालाबाबो गाबनो मोननाय नङा। आरो जे दिनखालि नों गाबगोन आंबो गाबफागोन। आं बेखौबो गेरेन्टि होयो नोंनि गाबनायनि रिजोन आं मालाबाबो जाया आरो आं थासान्दियाव नोंखौ मालाबाबो गाबनो होआ। बानलु बायदां गोबां बार बुजायबाय आं गावखौनो बे खोथाखौ बुंबा मोजां जागोन ना जाया। जोबनायाव मेलेमा थिनबाय खेबसे बुंनायावलाय माथो थांनो। जोंलारि नों आंखौ लानानै मा सानो बे नोंनि पार्सनेल अपिनियन। बेखौ आं रेसपेक्ट होयो। नोंनि फिननाया जियानो जाया मानो जेबो मेटार खालामा। खालि आं फंसेल' बाथ्रा बुंगोन नोंनि दुखु सुखुआव नोंखौ अराय आं हेफाजाब होगोन। मिथिया मालानिफ्राय नोंखौ मोजां मोनलांखोथाय। मालानिफ्राय नोंनि गोसो गोरबोआ नोंनि महरा आंनि बिखायाव जायगा लाखो आं गावखौनो बुजिनानै मोनासै जोंलारि। आं मिथिगौ बेबायदि समाव नोंखौ बेफोरबायदि प्रप'ज खालामनाया माबा मोनसे बुंनाया आंना मोजां जायाखै। अब्लाबो बुंबाय आं जोंलारि आइ लाभ इउ। मा बुंदों नों बेफोरखौ? बेनि फिननायखौ नों होआबाबो जागोन आरो आंनो फिननाय होनांगौ होननानै आं साना। जायखिजाया आंनि गोसोनि खोथाखौ दिनै आं नोंनो फोरमायबाय। बानलु बायदां नोङो जोंनि सोमोन्दै एन्टनिय आरो आंनि सोमोन्दै बेसेबां मिथिगौ आं बेखौ मिथिया। नाथाय आं नैथि खेबनि थाखाय रावखौबो गोसो थोनो हानाय नंला बानलु बायदां। सोरखौबा गोसो थोनो सोरजोंबा संसार जानो बा फिउचार प्लान खालामनो बेफोरो आंनि थाखाय नङा। नखरनि देरसिन हिसाबै नखरनि जिम्मेदारिखौ आं लानांगौ जायो। बेनि थाखायनो आं नैथि खेबनि थाखाय गुबुनखौ मोजां मोननो हानाय नंला। आरो जों सोरखौबा गोसो थोयोब्ला गिनाय फैयो जे बै सुबुंखौ जों मोनगोन ना मोना आरो बै सुबुङाबा जोंखौ जोंनि बायदि मोजां मोनफिनगोन ना मोनफिना। माबाफोर प्रब्लेम जानो हागौ लामा गेजेराव। बै प्रब्लेमाव आं हारसिं सौसिनो हागोन ना हाया बा आं बेजोंनो हेफाजाब होनो हागोन ना हाया। आरो जोंनि सिटुएसनखौबो मिथिखायो नोङो। जों दुखिया मानसि नोंसोरबायदि गोजौ थाखोनि मानसिजों बोरै समान जाफानो हानो बानलु। आं गले गले बेखौनो आरो नैथि खेबनि थाखाय मावफिननो हानाय नङा। आंखौ निमाहा हो बानलु बायदां। आं नोंनि बुंनायखौ रेसपेक्ट खालामबाबो आं गनायनो हानाय नङा। जेबो नङा जियानो जाया मानो मोजाङै जाबानो जाबाय मोजाङै लोंबानो जाबाय जोथोनै थाबानो जाबाय। बिदिब्ला आं थांनोसै जोंलारि। गुड बाय एन्ड टेक केयार। बानलु कफिथ' लोंनानै थां। नांला दे बाय। नुबायना गासैबो आंनिफ्राय गोजानाव थांजोबो। सासेल' मोजां लोगो दङ बानलु बायदां। दिनै बेबो आंनिफ्राय बेसेबांबा गोजानाव। बानलु बायदाङा जि माला गोसोआ सोलायखो आं बुजिनानैनो मोनला। खमसे खम बानलु बायदाङाथ' आंनि जिउआव लोगो हिसाबै थाबाय थामोन। फारसेथिं नखरबो दङ। खाफा नोंबा दा माबायदि दङ माने
एसेबां खस्थ' होबाय थायो एन्ट'निय' न'खरनि मानसिफोरा। एन्ट'नि, बे खेबाव जुदि जोंहानि न'खरनि मानसिफोरखौ, नोंनि बिमा बिफाखौ निमाहा बिहोआबा, आं मालाबाबो निमाहा होआ एन्ट'निय' नोंखौ। मालाबाबो निमाहा